क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि कसुगावआव पुलिस आरो एसएसबीनि हानजाया जयै सेबनाय समाव हाग्रायाव दोनखोमानाय थासारियाव गंनै सिलाइ मोननो हादों। गसाइगाव महकुमानि कसुगाव पुलिस थाना सिंनि ताकामपुराव पुलिस आरो एसएसबीआ जयै सेबनाय समाव मोननो हायो हाथियारखौ। रायमना हादरारि हाग्रामानि ताकामपुरनि हाग्रा गेजेराव दुथांनि हानजाया सिलाइखौ दोनखोमानायनि खौरांखौ एसएसबीनि संगालिया मोननायनि उनावनो हराव एसएसबी आरो कसुगाव पुलिस थानानि मावख'गिरि राजेन्द्र दासनि दैदेननायाव थांनाय पुलिसनि हानजाया नागिरनानै गंनै सिलाइखौ मोननो हायो। सिलाइखौ दोनखोमानायाव लोब्बा थानाय सुबुंखौ पुलिसआ दासिम हमनो हायाखै। पुलिसआ सिलाइ मोननायनि बिथिङाव नायबिजिरगासिनो।